समाजारि सोलोंथाइनि मावथांखिजों लोब्बा लाखिनानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बे मोननै आफादा थोंजोङै गामियारि सांग्रांथि मटर साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारि दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नैबे जनाय हाथिजान गामिनिफ्राय बे मटर साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लादों। आंजों लोगोसे नैबे दिनैनि बे हान्जा सुरनायनि बे थासारिखौ केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों जे दिनैनि बे हान्जा सुरनायखौ हाथिजान गामिनि बे गुदि फरायसालिनिफ्राय जागायनानै थोंजोङै जनाय हालामनिनो सिङाव थानाय दानसोरां गेजेर फरायसालियाव फोजोबहैगोन। दिनैनि बे हाबाफारियाव आंजों लोगोसे दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि सासे बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्राखौ मिन्थिनानै लागोन जे दिनैनि बे मटर साइकेल हान्जा सुरनाय मा आयदानि सायाव दिनै सावरायगोन आरो लोगोसे बे हान्जा सुरनायाव मा आयदाखौ लानानै दिनै ओरैनो हान्जा सुरनाय लादों दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मटर साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियानो जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लाखानाय मोनसे हाबाफारि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि बेखौ नोजोर बोनानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जनाय दख'रा आरो जनाय हालामनि सिङाव गासै माहारियारि आफादफोरनि मददथिजों दिनै बे बाइक हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लादों। बेनिनो जाहोनानो जाहैबाय दिनै जोंनि बर' ओनसोलफ्राव बा बर' गामियाव जोंनि माखासे समाज थासारि गाज्रि थासारिसिम थांबाय थादों। जेरै बुंनो थाङोब्ला ड्राग्स जानाय, सोबनाय, जौ लोंनाय, जुवा गेलेनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैनाय बायदिसिना जाथाय जानानै सोरबा बुथारजानाय, सोरबा थगायजानाय, सोरबा सोरजोंबा गुबुन मानसिफोरजों थगायनानै लांखारजानाय बेबायदिनो गुबुन गुबुन जाथायफोरा सोलिबाय थानायखौ नुनानै दिनै जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो धेमाजि जिल्ला बेयो थांखि लानानै दिनै जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि बर' गामिफोराव हाबनानै जि सांग्रांथि मोनसे लाबोनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लादों। बेनि गेजेरजों गुबै पइन्टफ्रा बेनो दिनै जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव माखासे बर' बिजोंनि फरायसालिफोराव फरायसालियाव जोंनि फरायसाफोरनि एसे खम जालांनायखौ नोजोर बोबाय थादों आरो बेखौनो नोजोर बोनानै गाहाय पइन्ट एबा नाम्बार हिसाबै दिनै लानानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नोजोर बोनानै बिनि सायाव हाबाफारि लानानै दिनै जोंनि गामि गामि हाबनानै जे जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय आरो बर' बिजोङाव फरायसा बांहोनांगौनि थाखाय जोंनि रायजो बिथांमोनजों जों सावरायगोन आरो बिथांमोननिफ्राय माखासे जि जेंनाफोर दं बेखौ जों मिथिनो लागोन आरो बेखौ जोङो मिरुसिम जि जेंना दं बेखौ दैथायहरनायनि जि थांखि बे नोजोरजों दिनै जोङो बाइक हान्जा सुरनाय बे हान्जा सुरनायखौ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा लानाय जादों। आं थोंजोङै आरो मिथिबावनो नाजागोन जे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दङ। दिनै नैबे जिखुनु नैबे बाइक रेलिखौ दिनै जनाय हालामनि बेयाव गिबि जागायबाय आरो बे हाबाफारिखौ आरो फैबाय थानाय समाव गुबुनाव माबायदि आरो नोंथांमोना हाबाफारिखौ लानो जोङो बुहुमाव दुलाराय बर' माहारिखौ बड'फा उपेन्द्रनाथनि सिमां बायदि गेरेमसा महर दानायनि जि सिमां जों दिनै सोलायनायखौ जोंनो नांथारगोन। दिनै जोंनि बे हाबाफारिखौ जोङो गिबियाव जोङो जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव जों दिनै जागायबाय आरो फैबाय थानाय समाव जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव मोनस्नि दख'रा दङ। बे दख'राखौ जोङो जागायलांगोन। फैबाय थानाय बे दानावनो जों फोजोबनायनि थांखि लादों आरो जोङो बिदिनो मावलांबाय थागोन आरो मोनसे थांखि बेयो जोङो बर' माहारिखौ जोङो सोलायहोथारनायनि थांखिजों जोङो बे हाबाफारिखौ जों लाबाय थागोन। सोलोंथाइनि बेलायाव बुंनो थाङोबा दिनै आसाम सरकारा जे बिटिआरनि बायजोआवबो टेट फोरोंनो टेट आनजादखौ होनायनि थांखि लादों। बेबायदि समाव जोंनि फरायसाफोरखौ माबायदि प्रिपेयार जानो खावलायो धेमाजि जिल्ला जोंनो मोजां सुबिदा बे जोंनो जुदि बिटिआरनि बाहेरायाव जुदि टेट फरिखाखौ जोंनो बाहेरायाव जुदि खुङोबा जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव आरो जों बरायो। बिनि सायावनो आं दिनैनि बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों गासै जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो बे टेट फरिखाखौ जोंनो बाहेरायाव जुदि खुङोबा जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव आरो जों बरायो। बिनि सायावनो आं दिनैनि बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों गासै जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो फैबाय थानाय टेट एग्जामनि थाखाय गोबां मोजाङै प्रिपारेसन जानो थाखाय आं खावलायगोन। मानो होनबा जोंहा गोबां बर' मिडियाम फरायसालिफोरा गोमालांनो हमबाय फोरोंगिरि गैयिनि थाखाय। दिनै गोबां धरनाबो होबाय जोङो मोननो थाङाखै जों फोरोंगिरि बर' गुदि फरायसालिया जोबस्रांनो थांबाय फोरोंगिरि गैयिनि थाखाय
दा बे लेखायै जोंहा गोबां मावनांगौ खामानि थाबाय दिनै जोङो बर' बिजोङा जोबनो थांदों बर' फोरोंगिरि गैयिनि थाखाय गोबां बर' फरायसालिफोराव बर' राव रोङै फोरोंगिरिफ्रा हाबफैदों बिनि थाखायनो आं खावलायो जोंनि लाइमोन फरायसा फरायसुलिफोरखौ जे जों फैबाय थानाय बे बिटिआरनि बाहेरायाव बर' टेट एग्जाम आनजादाव जुदि जोङो जोंनिफ्रायनो बर' बिजोंनिफ्रायनो जुदि गोबां रोखोमनि नांगौ रोखोमनि पास जायोबा जोंनि बर'नि बिमा रावा थांना थागोन आरो फरायसालिफ्रा थांना थागोन बर' फरायसालिया थांना थाबासो जोंनि रावा थांना थागोन मोनसे जाथिया बर' माहारिया बे मुलुगाव थांना थागोन होननानै जों मिजिंथियो ओंखायनो जोङो डिपलि गोसो गोरबोनिफ्राय जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो जुदि एग्जामखौ फाथिमारोब्ला जों बरायदों आरो मोजाङै मोजां होनानै जोङो पास खालामनो हायो आरो जोंनि नैबे हालामाव थानाय माखासे जोंनि फरायसालिनि जेंना गुदि फरायसालियाव जि फोरोंगिरि गैया गेजेर फरायसालियाव फोरोंगिरि गैया गोजौसिन फरायसालियाव फोरोंगिरि गैया बर' मिडियामनि फोरोंगिरि मास्टारफोर जोबोद आंखाल बेनि थाखायनो आं खावलायदों जाहाथे जोंनि जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां मोगथाङाव बर' माहारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानायनि सिमां बे सिमांखौ नोंथां फरायसा फरायसुलिफोरनि मिजिंजोंनो जोङो दाफुंनो हागोनखौ आसा खालामबाय आरो आसा खालामो बिटिआर सरकारनि बाहेरनि जि टेट एग्जाम फाथिनायनि खोथा बेखौ मावफुंथारनानै होयो होननानै गभर्नमेन्टखौ आं खावलायनाय जाबाय। नैबे हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजानो माबायदि मेसेज होलांगोन दिनैथ' जिहेतु गामि गामि बे बाइक रेलि जागोन बेजों बेबायदि हिसाबै रायजोफोरनो माबायदि मेसेज होलांगोन दिनै जोङो नैबे सांग्रांथि मोनसे मेल लादों बाव जोङो जोंना उन्दै बैसोआव हाबा जानाय बेखौ जों होबथानाय जौ जुवानिफ्राय गोजानाव थानाय आरो जोंनि बर' गामिफोराव सोरनिबा न'खराव हाबा जायोब्ला गोबां जौ गोबां अमा बेदरफोरनि आलाय सिलाय जों बांद्राय नुनो मोनदों गोबां हरनै हरथाम जों साउन्ड दामनानै जोङो साउन्ड पलिउसन खालामदों गामियाव सोरबा फरायसा फरायसुलिफोर थायोब्लाबो बिसोर गोबां डिस्टार्ब मोनो जाहाथे जोंनि बे रंजानायाबो बांद्रायलांबाय गुबुन फारसेथिंजाय जोंनि लाइमोनफ्रा अश्लील भिडिअ देखायनाय इउटुब फेसबुक चेनेलफ्राव गोबां गाज्रि गावसोरनि सोलो दिन्थिनानै दिनै समाजखौ गुबुंले खालामबाय थादों आरो गुबुन फारसेथिंजाय जोंनि लाइमोन सिख्लाफोरनि गोमानाया बिबाङा बांगासिनो दं बे साननैसोनि गेजेराव जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव गासै 7 बर' लाइमोन सिख्लाया गोमादों 16 आरो 15 बोसोर बैसोनि गेजेरनि सिख्लाफ्रा गोमादों बिनि सायाव जों सांग्रां जानांगौ आरो मानसि लांखारनाय जि हाबाफारि जाबाय दं जोंनाव जि सोलिबाय थादों बेखौ जोङो हमथानांगौ आरो उन्दै बैसोआव खामानि मावनायखौ जों हमथानांगौ आरो उन्दै बैसोआव मटर साइकेल सालायनाय जौ जुवा मबाइल बाहायनायफोरखौबो जोङो दिनै बन्द' खालामनांगौ दिनैनि बे रेलिजों बाइक रेलिजों जोङो गामि गामि हाबनानै जोङो बेखौ जोङो रायजोफोरजों सावरायनानै जोङो जिहेथु जाय जिनिसा मा होनो बेखौ समाज बेरेखा बे समाज बेरेखाखौ जोङो होबथानाय राहाखौ जों लाथारनांगोन आरो जों मावथारगोन बेखौ आरो रायजोआबो मावनांगोन बेखौ जोङो हाबाफारिखौ लानांगोन आरो दिनैनिफ्राय जोङो मोनसे गोदान जनाय दख'रा जोङो सोरजिनायनि थांखिजों जों दिनै नैबे बाइक रेलिखौ लानाय जादों ओंखायनो आं आसा खालामदों नोंथांमोननि मिडियाजोंनो नोंथांमोननि बे निउस पर्टेलजोंनो जे जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै बर' माहारिया जे जोंनि खावलायनाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बे जोंनि सांग्रांथि मेल जोंखौ हेफाजाब खालामो आरो फैबाय थानाय समाव जोङो मोनसे गोग्गो समाज जों बर' माहारि दानो हायो बेखौ आसा खालामदों। गोजोननाय थाबाय दिनैनि बे हाबाफारिया नैबे जनाय हालामनि सिङाव थानाय बे हाथिजान गामिनिफ्राय जागायनानै जनाय हालामनिनो सिङाव थानाय बे दानसोरां गेजेर फरायसालियाव फोजोबहैगोन दिनैनि बे हाबाफारिखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जोङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन।